खुलुमबाय दिनै 19 नभेम्बर 2023 रबिबार नलबारि जिल्लानि लिगेल मेट्रलजी बिफाननि सासे मावथिया पेट्रल पाम्पनि लिगेल मेट्रलजी सार्टिफिकेट रिनिउ खालामनायनि थाखाय रां जाख'नायनि जाहोनाव भिजिलेन्स आरो इन्टिग्रेशन बिफानजों एरेस्ट खालामजादों। हमजानाय मावथिनि मुङा जाबाय नब कुमार शर्मा। धुबरी जिल्लानि सिङाव थानाय 17 नं राजा लामायाव गौरीपुराव गंसे मटर साइकेला गुबुन गंसे ट्राकजों सौदावनानै जाब्रबथाय जानानै मटर साइकेल सालायनाय सुबुङा जायगायावनो जिउ गोमादों आरो गुबुन सासेया गोब्राब जोखोम जादों। थैनाय सुबुंनि मुङा जाबाय लखिम सरकार आरो जोखोम जानायनि मुङा जाबाय आलबि सरकार। बे समाव आलबि सरकारखौ गाज्रि थासारियाव फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दङ आरो बे जाथायखौ लानानै नुनाय मानसिफोरा गिखांनाय फोरमायदों। गहपुर हालामनि सनापुर पन्चायतनि मेम्बार मनालिसा गयारिया गोरिब नखरनिफ्राय न' होगोननानै 5,000 राङै लानानै दासिमबो न'खौ होनो हायाखै होननानै रायजो राजाफोरा गोख्रों अजद दैखांदों। न' मोननायाव फैसाखौ 5,000 लाखादों बिसोरो 5,000 न' मोननायनि होननानै 5,000 लाखादों, नगद केस लाखादों। बेखौ सोर लानाय? बेखौ मेम्बारानो लादों। मेम्बारनि नामा मा नाम? मेम्बार नामा सुदेम मनालिसा आं मिथिजोबा। मनालिसा बरगयारि औ। ओमफ्राय दा जों जेबो बे न' गंसेल' मोनदों। जों एथ' दिन रायजो जाबोबाय 30 बोसोर 30 बोसोर जालांबाय। फिसाफोर जों 4 फोरोंनानै जोंना फिसाफ्रा दा देरलायलायबाय, फरायनायनिसिम जोबथानाय सासे सानैल' दंसै। होमबाबो जों जेबो मोनैखाय अनुरदय फैदों होननायखाय जोङो दा बिबोनाङाबो हरनायजों लोगोसे बिब' सानैबो दंखायो, जों जेबो मोनथारैखाय हरफाबाय। बिबोनांजों जोंबो एसेफोर सहाय मोनो खोमा होननानै जोंहाबो फिसाफोर बुरजाखाय जेबो जों बैसो जालांबाबो जों जेबो सरखारनि मोननो हायाखै। हरफादों आरो जेबो मोनैखाय हरफाबाय। दिनैसिम मावनानै होआखै। ओमफ्राय बे माबाखौबो न'नि फैसा लांदों 5,000 लांखादों। ओमफ्राय बे फट' साफायनायफ्राव लांनायफ्राथ' बाथो बेलेगनावबो लायो खोमा, लायो इसोरो, लायाबा बहा माबानो। आं फोरमायनाया बेनो, बे गुद कमिटिया आंनो न' होगोन होननानै फैसा 5,000 लांदों। बेखौबो आङो जोंबो हाजिरा मावना जानाय नालाय, बेखौबो आं बे 9 नं वार्डनि सनापुर बेहायनो आंनि 5,000 लांनाय जादों। बेखौबो आङो मा होनो मालायनावसो धार लालायनो होदों सुदनि। बेखौबो हौवाया रायबाय थायो, सानफ्रामबो जों हाजिरा मावनानै जानाय नालाय। ओमफ्राय दिनैसिमबो आंनो न'खौ होनो हायाखै आरो बिसोरो। 5,000 फैसाखौ लांग्रोबाय आरो न'खौ दाबो मोनाखै? ओहो, न'खौ मोनाखै, फैसाखौलाय लांग्रोबाय आरो। बिसोरनिनो मेम्बारफोरा लांदों आरो। जादों आरो 5,000 लादों। औ, फैसा 5,000 लानाय जाबाय आरो। दा मा खावलायनो सानगोन दायो सरकारखौ? मा खावलायनो सानगोन? सरकारखौ बिदिनो आरो आंनो जेनेबा फैसाखौ लानाय हिसाबाव आंनो न'खौ जोथोन होनो नांगौ आरो आंनो न'खौ होनांगौ आरो। दा आंनो न'खौ नांगौ आरो फैसा लानाय हिसाबाव। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।